खुलुमबाय गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ धोरोमारि अराय रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनायजों लोगोसे नार्जारि ब्लगाव दिनै फिन आरो नोंथांमोनखौ बरायफिनलायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ सोरजिगिरि आनान गसाइ बोराइ बाथौनि अननायाव। दिनै आं बे नार्जारि ब्लगनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मोनसे बाथ्रा मिथिहोनो नागिरदों दि नैबे दा सोलिबाय थानाय मे दाननि 15 आरो 16 खालार खालि साननैनि हाबाफारि लानानै गुवाहाटी मेरु गौतमनि गोथार बाथौ थानसालियाव दुलाराय बाथौ गौतमनि गायसन सान फालिनायजों लोगोसे दुलाराय बाथौ गौतमनि 30थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनायनि लाहार फाहार खालामनाय जादों। बिनिनो माखासे गोबां खामानि मावनाय दांनाय लाहार फाहार। চলি আছে দেই আমার পুরা প্রোগ্রামের কারণে লাইন সাইন ফিটিং করে আছে। বাই বাই। दुलाराय बाथौ गौतमनि गाहाय मावखुलियाव हाबाफारिफोरनि जा सेटिं खालामगासिनो दङ प्रग्रामनि थाखाय। अलरेडि एसि लागायनाया जोब्बाय दिनै। Itama ekte दरजानि सायाव हाबा थागौमोन आंलाय रडआव नोंबो देखायो दा बेखौ बाहायनोनो बायजोबा itu amar deh hari ini jer bahasa ini anak batu an juga bana soalnya bana kadang-kadang gue namanya oh ini tadi sabar lo isi ini kata ini enggak mau kabal kunci man dia mani salah luha betul salah ini kita sini ini ketemu ini rapi apa apa kita tuh buka dua kita dari kurang ini
1년 됐습니다. 네, 그래. 이제 미디어 누구일까요? 그럼 Itu terus itu. Ini kayu aja tuh.